खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। सिला फोथाराव ग्रेनेड बोखांदों ओनसोलाव गिखांनाय थासारि। रिपुन बराया 2.5 बोसोरनि उनाव कंग्रेसआव फैफिनबाय। गिबि मन्थ्रिनि हुमखि ट्रेडिं केलेंकारिनि रावबो दालाला बारग'आ। मिजोरामाव एके सिरिजनि 500 गुलिजों लोगोसे 2 हमजादों। मिरु बर' बिमा गौथुमनि बानजायनायाव धेमाजि जिल्ला बर' बिमा गौथुमखौ दाफुंबाय। काजिरङा आरो हायुङारि मानास हाग्रामायाव 1 अक्ट'बरनिफ्राय दावबायारिफ्रा दावबायनो हासिगोन। सोलोंथाइ बिफानाव सेबा आरो आसेकखौ सरजाबनानै गोदानै आसेब जोनोम मोनबाय। बिटिसिआव बिपिएफ दोलोनि बिथाया गुबुन दोलोनि रुजुनायाव जोबोद गोख्रोङाव दङ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। सिला फोथारनि अखाजानाव थरसे ग्रेनेड बोखांदों। बे जाथाया सिला फोथार ओनसोलाव सरासनस्रा रायजोफोरखौ समखिखांहोदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला अखाजान सान्थिफुरनि डाम्पार ड्राइभार बुद्धराम भरालिया साननैसो सिगाङाव गावनि डाम्पारजों हा बाला रोगानाय समावनो थरसे गोगो ग्रेनेडखौ बोखांनो हादोंमोन। हा सिङाव मोननाय बै हेन्ड ग्रेनेडखौ बुद्धरामा पुलिस आरो खुंथायनो गथायना होआखैमोन। बेनि सोलाय गावनि न'आवनो सोदै दोनदोंमोन। नाथाय बे बाथ्राखौ गोबाव सम सिखोमाना लानो हायाखै बुद्धरामा। बृहस्पतिबारखालि बुद्धरामा गामिनिनो प्रधान बरुवा मुंनि लाइमोननो बे ग्रेनेडखौ दिन्थियो आरो बे खौराङा अरनाव अर नांनाय बायदि गोसारो। ओरैहाय न'आव आयेन बेरेखा ग्रेनेड लानायनि हेंथायै जायगानि सुबुंफोरा पुलिस थानायाव खौरां हरो आरो बेनि उनावनो पुलिसआ बुद्धराम भरालिखौ एरेस्ट खालामनानै बेनि सायाव जेरा खालामो होननानै सुलुङाव फोरमायदों। ममता बेनार्जीनि अननाय मोजां मोननायखौ नागारनानै कंग्रेसआव फैफिनबाय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बारग' आफादगिरि आरो आसाम इउनिट तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि भूपेन बराया। रिपुन बराया 2.5 बोसोरनि उनाव टीएमसी नागारनानै कंग्रेसआव फैफिनबाय। मख'नो गोनांदि 2021 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव कंग्रेसआ जेननायनि बिबान रुजुननानै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि मासिखौ एंगारनाय रिपुन बराया 2022 मायथाइनि 1 एप्रिल खालि रायजोनि लांदां जानाय रायजो सभा मासिनि बिसायख'थियाव बाहागो लादोंमोन। नाथाय बे बिसायख'थियाव देरहानायनि अनजिमा एबा मेजिक नाम्बार 44 थानायनि उनावबो दोलोनि सोद्रोमाफोरनि फोथाय खेबस' खालामनायाव मोनसे भटआव मित्रजोतनि बिजाथि रोनगोरा नार्जारिनि आखायाव जेननो गोनां जादोंमोन रिपुन बराया। बेनि उनावनो रिपुन बराया खुद्रिखांनानै कंग्रेस नागारनो थांखि लादोंमोन आरो कंग्रेसनि दैदेनगिरिफोरा गिबि मन्थ्रिनि बाथ्रायाव जलाय सिखारलाय खालामो होननानै अजद होदोंमोन। बेनि उनाव रिपुन बराया टीएमसीआव जगदान खालामदोंमोन आरो बै समनिफ्रायनो आसाम इउनिट टीएमसीनि आफादगिरि मासि लानानै दोलोखौ सामलायगासिनो दङमोन। नाथाय 2.5 बोसोरनि उनाव रिपुन बराया गावनि थांखिखौ सोलायफिनबाय आरो टीएमसीखौ नागारनानै रबिबारखालि कंग्रेसआव फैफिनबाय। रिपुन बराया रबिबारखालि सराइदेउआव खुंनाय मेलाव कंग्रेसआव अफिसियेलि जगदान खालामदों। आसाम प्रदेश कंग्रेसनि इनचार्ज जितेन्द्र सिंहनि नुजाथिनायाव टीएमसीनि 300सो सोद्रोमाफोरखौ लोगोआव लानानै रिपुन बराया कंग्रेसआव जगदान खालामदों। कंग्रेसआव जगदान खालामनायनि उनावनो फैबाय थानाय समफोराव दोलोआव गोख्रोङै खामानि मावलांगोन होननानै रिपुन बराया फोरमायदों। ट्रेडिंनि मुङाव रां लुथिग्रा दालालफोरखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गोख्रों हुमखि। एक्टर एक्ट्रिस डाक्टर इन्जिनियार राजखान्थिगिरि आरो फालांगिरियानो जायाथों मानो
गोसोम रां इनभेस्ट खालामग्राफोरनि हेंथायै गोनां जायोब्ला सिबिआइ नायबिजिरहोगोन सोरखौबा थगायनानै रावबो बारग'नाय नङा होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। मख'नो गोनांदि आसामनाङै सोमावग्लुंनाय ट्रेडिं केलेंकारिनि सायाव नायबिजिरनो थाखाय सिआइडिनि आइजिपि संजुक्ता पराशरनि दैदेननायाव सा-7 सोद्रोमाफोरनि इनभेस्टिगेशन टीम दानाय जादों। बे एसआइटिआव डिब्रुगड़नि एडिशनेल एसपि, सिआइडिनि 2 एसपि आरो 3 पुलिस इन्सपेक्टर दं। ट्रेडिं केलेंकारिनि सायाव नायबिजिरनानै एसआइडिआ रिपर्ट दाखिल खालामगोन। बबेखानि निखावरिफोरनिफ्राय रां लुथिग्राफोरनि साजाया 2 गुन बांसिनगोन। दायनिगिरिया रोखा जायोब्ला पपुलार एक्टर एक्ट्रेसाबो जोबथेसालिनि आलासि जानांगोन होननानै फेसबुकआव लाइभ फैनानै गिबि मन्थ्रिया हुमखि होदों। रिलिफ फान्डआव 1 कौटि रां दान होनो फैनाय समावनो ट्रेडिं केलेंकारिनि बागै सन्देह जादोंमोन। दिनै बे सन्देहआ सैथो होनना रोखा जानाय उनावनो खमैबो 20,000 कौटि रांनि केलेंकारिनि सायाव नायबिजिरनो इडिजों लोगोसे इनकाम टेक्स बिफाननो रायजो सोरखारा लाइजाम लिरहरदों होननानैबो गिबि मन्थ्रिया मिथिहोदों। बेल' नङा, मिरु सोरखारनि बिबानगिरिफोरजोंबो सावरायनाय जादों होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। ओरैहाय रायजो सोमावग्लुंनाय बे ट्रेडिं केलेंकारिखौ सारदा आरो रस भेलि केलेंकारिजों रुजुदों जरहाटनि एमपि गौरब गगैया। आरो बे केलेंकारिजों खुंथाय गोहोनि गोबांसा दैदेनगिरिफोराबो लोब्बा दं होननानै गौरब गगैया अजद होनानै बे केसखौ सिबिआइनो होनांगौ होननानै दाबि खालामदों। नसुं रायजो मिजोरामाव रबिबारखालि गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा गुलि बोखांदों। रैखाथि बिफाना बोखांदों गोगो गुलिफोरखौ। रिपर्ट बायदिब्ला स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै मिजोराम आरो कासार फ्रन्टियारनि आइजलाव बिएसएफ आरो मिज' पुलिसा जथाय अपारेशन खालामनानै एके सिरिजनि थर 500 गोगो गुलिफोरखौ बोखांनो हादों। आयेन बेरेखा गुलिफोरजों लोगोसे 2 सुबुंखौबो हमनो हादों रैखाथि बिफाना। नाथाय बै 2 सुबुंनि सिनायथिखौ खौरां बिजोङाव फोरमायाखै। बबेखानि जब्द खालामनो हानाय बै गुलिफोरखौ मा थांखियै लाबोनाय जादोंमोन बेनि बागै दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। ओरैहाय हमजानाय 2 सुबुंखौ रैखाथि बिफाना गोख्रों जेरा खालामगासिनो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। मिरु बर' बिमा गौथुमनि बानजायनायाव मैया रबिबारखालि धेमाजि जिल्लानि गगामुगाव थानाय औगुरि बैसागु नब्लाङाव मैया आइजोफोरनि जर'खा सावरायनाय आरो धेमाजि जिल्ला बर' बिमा गौथुमनि दानाय हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारियाव मिरु बर' बिमा गौथुमनि गाहाय लिंथुमगिरि लीला बसुमतारिया बाहागो लानायजों लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो बुंथिगिरि, बर' बिमा गौथुमनि लोगो गाहाय लिंथुमगिरि बिबारि बर'आबो बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लाबावो बिपिसिसि चिफ कनभेनर शिबराम बसुमतारी आरो धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि धेनजिं बर', गाहाय नेहाथारि उदां बि बड'साजों लोगोसे गोबां मावथि बिबानगिरि मोना बाहागो लादोंमोन। गोदानै दाजानाय धेमाजि जिल्ला बर' बिमा गौथुमनि गाहाय लिंथुमगिरि महरै सबिता बसुमतारी आरो लोगो गाहाय लिंथुमगिरि महरै काजलि बर'खौ सायख'नानै बिबान होनाय जायो। दैज्लांनि समाव काजिरङा आरो हायुङारि मानास हाग्रामाखौ दावबायारिफोरनि थाखाय दोनथ'दोंमोनब्लाबो 2024-2025 मायथाइनि थाखाय दावबायारिफोरनि दावबायनो खाबुखौ 1 अक्ट'बरनिफ्राय बेखेवनानै होनाय जागोन होननानै काजिरङा नेशनेल पार्कनि डिएफअ अरुण भिगनेशआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि थांनाय जुन दानाव मोन्नैबो नेशनेल पार्कखौ दावबायारिफोरनि थाखाय बन्द खालामथ'नाय जादोंमोन। अदेबानि बे खौरांखौ सिगाङाव हायुङारि मानास हाग्रामानि फिल्ड डाइरेक्टर आरो गाहाय हाग्रा संरैखागिरि डक्टर सि रमेशआ गांसे फोसावबिलाइनि गेजेरजों बेनि बागै फोसावखांबायमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला नेम बायदियै काजिरङा आरो हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि गाहाय हाबग्रा गेटखौ बेखेवगोन आरो काजिरङा नेशनेल पार्कनि कहरा, बुरापाहार, बागोरी रेन्जनि गासैबो गेटफोरखौ बेखेवनानै होनाय जागोन होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि गाज्रि बोथोरखौ नोजोर होनानै जिब रोखोमथायखौ रैखाथि होनो थाखाय
20 जुन 2024 खालि हादोरारि आरो गुबुन हादोरारि दावबायारिफोरनि थाखाय मानासनि हाबग्रा लामाखौ बन्द खालामनाय जादोंमोन। सिगांनि आसाम स्टेट इडुकेशन बोर्ड एबा सेबा आरो आसाम हायर सेकेन्डारि इडुकेशन काउन्सिल बे मोननैखौबो सिमफायनानै आथिखालाव आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना गोदानै मोननैजों मोनसेयैनो आसाम स्टेट सेकेन्डारि इडुकेशन बोर्ड एबा गुसुङै आसेब मुंनि बोर्डखौ दाफुंबाय। सिगाङाव मेट्रिक आनजादखौ सेबाया खुङोमोन आरो हायर सेकेन्डारि आनजादखौ आसेगा खुङोमोन। नाथाय दा मोननैखौबो आसेबानो खुंसिगोन होननानै सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ मिथिहोदों। लोगोसेनो बेखौ सामलायनो थाखाय मासिगिरि महरै आजिरा मोननाय IAS अफिसार रमेश चन्द्र जैनखौ मासिगिरि एबा चेयारमेन महरै थिसनथाइ होबाय होननानै डक्टर रनज पेगुआ मिथिहोबावो। BTCआव आथिखालाव BPF दोलोआ हारसिङैनो जोबोद गोहोगोरा महराव दङ आरो थागोन। BPF दोलोआ फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव हारसिङैनो जुजिगोन। 2025 मायथाइनि BTC बिसायख'थियाव BPF दोलोआ गेदेर देरहानायजों हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकार दानाया रोखा। रावबो गुबुन दोलोनि गोहोआ BPFखौ फेजेननो हाया। BTCआव गासैबो थाखोनि रायजोनि हेफाजाबजों BPFनि बिथाया गोख्रोङैनो दङ। फैबाय थानाय सानफोराव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि बांसिन अनजिमानि दैदेनगिरि मावफारियाफोरा BPF दोलोआव हाबनायनि थाखाय साखाफारा जादों। बेनो BPFखौ आरो गोबां गोहोगोरा खालामगोन। बेबायदि बुंदों BPFनि मिरु आफादनि बुंथिगिरि बेगम आखतारा आहमेदा। सालबारियाव खुंफुंनाय BPFनि सालबारि जिल्ला आफादनि 3 बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलाव गाहाय आलासिनि बिबुंथियाव BPFनि बुंथिगिरि बेगम आखतारा आहमेदा फोसावदों। बेगम आखतारा आहमेदा प्रमद बर'नि दैदेननाय BTR सरकार UPPL दोलोखौ गुबुन गुबुन रोखोमै गोख्रोङै सोंखारिदों गावनि बिबुंथियाव। सालबारियाव थानाय लाइमोन BPFनि मावख'नि सिथलायाव BPFनि सालबारि जिल्ला आफादनि आफादगिरि भुबनेश्वर गयारिनि आफाद दैदेननायाव खुंफुंनाय मेलाव BPFनि मिरु आफादगिरि आरो BTCनि बारग' मावफुं सोद्रोमा जगदीश सरकारा माखासे बिबुंथि होनायजों लोगोसे बारग' MCLA रनजित केरकातारि, मिरु आफादनि दैदेनगिरि फारियै टिकेन बसुमतारी, गाजिबुर रहमान, शाहजाहान आली आहमेद, इब्राहिम आली, अतीन्द्र नाथ बर', नारायणी बसुमतारी, शरद स्वर्गियारी, महन चन्द्र बसुमतारी, कनक चन्द्र बर', सिलाराय बसुमतारी, लहित दैमारी, कालेन कुमार नार्जारी, हरिमोहन स्वर्गियारी लोगोसे गोबां अनजिमानि मिरु आरो जिल्ला बाहागोनि दैदेनगिरिफ्रा आलासि महरै बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बे गेवलां मेलनि सिगाङाव खुंफुंनाय थान्दै मेलाव भुबनेश्वर गयारिखौ आफादगिरि बिवेकानन्द सरकारखौ गाहाय नेहाथारि महरै लानानै BPFनि सालबारि जिल्ला आफादखौ सा 100 सुबुं लानानै गोदानै दानाय जायो। बेनि अनगायैबो निबारानि बसुमतारीखौ आफादगिरि, मीना बर्मनखौ गाहाय नेहाथारि महरै लानानै BPFनि आइजो सेलनि सालबारि जिल्ला आफादखौ सा 100 सुबुंखौ लानानै गोदानै दानायजों लोगोसेनो भुटेन सिंह बसुमतारीखौ आफादगिरि आरो कुणाल ब्रह्मखौ गाहाय नेहाथारि महरै लानानै लाइमोन BPFनि सालबारि जिल्ला आफादखौ सा 100 सुबुंखौ लानानै गोदानै दानाय जायो थान्दै मेलाव। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।